खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 1 आसिन 1433 मायथाइ एबा 8 सेप्तेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। मेष राशिनि सुबुंफोरनि राङारि थासारिया मोजां जानो थांगासिनो दं। नोंथाङा रांजों सोमोन्दो थानाय जेबो जेंनाजों मोगा-मोगि जानांनाय नङा। दिनै नोंथाङा नखरजों मोजां सम हगारगोन। जिउ राहायारि बिथिङाव माखासे मोजां खौरां मोननो हायो। वृषभ राशि। वृषभ राशिनि सुबुंफोरा दिनै बाजेट बानायनानै रांजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव दावगालांनांगौ। दिनै गोदान सानस्रिफोरजों हान्जानि जथुमाव बाहागो ला। नोंथाङा गागि मावख'गिरिफोरनिफ्राय मदद मोनगोन। दिनै नोंथाङा जायखिजाया सम्पथिजों सोमोन्दो थानाय आयदाखौ सुस्रांनायाव सासे लोगोनि मदद मोननो हागोन। मिथुन राशि। दिनै नोंथांनि रांजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरा जोबगोन। सावस्रिया मोजां थागोन। नोंथाङा मावख'आव नोंथांनि खामानियाव जाफुंसार जागोन। जायखिजाया गोनांथार हाबायाव जाफुंसार जानो हायो। हा, बिल्डिं आरो गारि बायनाया जाथावना। फालांगिरिफोरा मुलाम्फा खालामगोन। कर्क राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे सरासनस्रा सान जागोन। दिनै जायखिजाया गोनांथार हाबायाव जाफुंसारनाया नोंथांनि प्रफाइलनि बेसेनखौ बांहोनो हागौ। जायखिजाया खामानि मावनाय एबा बिजिरसंनायनि गोनांथि दं। दावबायनायनि खाबु मोनगासिनो दं। सोलोंथायारि हाबायाव जाफुंसारनायखौ मोननो हायो। सिंह राशि। दिनै नोंथाङा रां थिसननायनि मोजां मुलाम्फा मोननो हागोन। नोंथांनि सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा मावख'आव मोनसे मावथांखिखौ दैदेननो खाबु मोननो हागौ। दिनै नोंथाङा नखरनि सासे सोद्रोमानिफ्राय सारप्राइज मोननो हागोन। बे साना फालांगियारिफोरनि थाखाय मोजां जानो थांगासिनो दं। कन्या राशि। दिनैनि साना रांखान्थियारि महरै मोनसे सरासनस्रा सान जानो थांगासिनो दं। नोंथांनि गोहोआ मोजां जागोन। गोलाव जानथाय दावबायनायनिफ्राय गोजानाव था। जुदि नोंथाङा मोनसे सम्पथि फान्नो सानदोंब्ला बेयो नोंथांनि थाखाय मोनसे मोजां सान। फालांगियारिफोरा मुलाम्फा आर्जिनायनि आसाया बाङाइ। बादायलु आनजादनि थाखाय थियारि खालामग्राफोरा जाफुंसार जानो हागौ। तुला राशि। दिनै नोंथांनि सावस्रि आरो रांखान्थियारि थासारिया नोंथांनि फारसे जानो थांगासिनो दं। मोनसे मावथांखिनि खामानिखौ फोजोबनाय समाव बांसिन सांग्रां जानायनि गोनांथि दं। दिनै नोंथाङा नखरारि बिथिङाव मोजाङै दिन्थिफुंगोन। नखरारि जिउआ बांगोन। गथ'फोरनिफ्राय मोजां खौरां मोननो हायो। वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि जिउ खुंनायाव सोलायनाय लाबोनांगोन। यगा आरो ध्यानआ नोंथांनि सावस्रिखौ साबसिन खालामगोन। गोजौ मावख'गिरिफोरजों गोरोबलायनानै जिराय। जायखिजाया दान्थे-बिदान्थेनिफ्राय गोजानाव था। दावबायनाय समाव सांग्रां जा। फालांगियारि बिथिङाव नोंथाङा मोजां खौरां मोननो हागौ। धनु राशि। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया मोजां जागोन, नाथाय गावनि खरसाखौ सामलाय। दिनै नोंथाङा फालांगिजों सोमोन्दो गोनां मोनसे गोनां थिरांथा लानो हायो। नोंथाङा नखरजों मोजां सम हगारगोन। दिनै नोंथाङा सोरबा खाथिनि सुबुंजों दावबायनो थांनो हागोन। रांनि गोदान फुंखा सोरजिगोन। मकर राशि। दिनै नोंनि सावस्रिया मोजां जानो थांगासिनो दं। दिनै नोंथाङा खामानि मावग्रा जायगायाव सांग्रां जानांगोन। जायखिजाया गिदिर राङारि थिरांथा लानायनि सिगां सासे राङारि रोंग'सारजों सुबुरुन लानाया बेसेनगोसा बोसोन होनो हागौ। नोंथाङा साख्रियाव प्रम'सन मोननो हागोन। राङारि मुलाम्फानि खाबु थागोन। कुम्भ राशि। दिनै नोंथाङा मावख'आव मोनसे गोनांथार मावथांखि मोननो हागोन। बैसोगोराफोरा नोंथांनि खामानिखौ सिनायगोन आरो नोंथांनि खामानिखौ बाख्नायनाय जानो हागौ। सावस्रिया मोजां थागोन। रांखान्थियारि थासारियाव नोंनि थासारिया सरासनस्रा जानो थांगासिनो दं। आय आरो खरसानि गेजेराव मोनसे समानथाय लाखिनाया गोनांथार। नोंथाङा नखरजों दावबायनो थांनो हागोन। मीन राशि। दिनै मीन राशिखौ बासायनो नोंथांनि नाजानाया गाब लाबोगोन, जाय नोंथांखौ धोन बुथुमनायाव जाफुंसार होगोन। दिनै खामानि आरो नखर मोन्नैखौबो समानथि खालामनाया गोरलै जागोन। नोंथाङा नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरजों फिन फोनांजाबनो हागोन, जायफोरखौ नोंथाङा गोबाव समनिफ्रायनो नुवाखै। आथिखालाव सोलोंथाय, फालांगि आरो रांखान्थियारि बिथिङाव जिरादफोरा नोंथांनि गोसोनि बायदियै जानो हागौ।
गिबियावनो दङ मेष राशि। मेष राशिनि सुबुंफोरनि राङारि थासारिया मोजां जानो थांगासिनो दं। नोंथाङा रांजों सोमोन्दो थानाय जेबो जेंनाजों मोगा-मोगि जानांनाय नङा। दिनै नोंथाङा नखरजों मोजां सम हगारगोन। जिउ राहायारि बिथिङाव माखासे मोजां खौरां मोननो हायो। वृषभ राशि। वृषभ राशिनि सुबुंफोरा दिनै बाजेट बानायनानै रांजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव दावगालांनांगौ। दिनै गोदान सानस्रिफोरजों हान्जानि जथुमाव बाहागो ला। नोंथाङा गागि मावख'गिरिफोरनिफ्राय मदद मोनगोन। दिनै नोंथाङा जायखिजाया सम्पथिजों सोमोन्दो थानाय आयदाखौ सुस्रांनायाव सासे लोगोनि मदद मोननो हागोन। मिथुन राशि। दिनै नोंथांनि रांजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरा जोबगोन। सावस्रिया मोजां थागोन। नोंथाङा मावख'आव नोंथांनि खामानियाव जाफुंसार जागोन। जायखिजाया गोनांथार हाबायाव जाफुंसार जानो हायो। हा, बिल्डिं आरो गारि बायनाया जाथावना। फालांगिरिफोरा मुलाम्फा खालामगोन। कर्क राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे सरासनस्रा सान जागोन। दिनै जायखिजाया गोनांथार हाबायाव जाफुंसारनाया नोंथांनि प्रफाइलनि बेसेनखौ बांहोनो हागौ। जायखिजाया खामानि मावनाय एबा बिजिरसंनायनि गोनांथि दं। दावबायनायनि खाबु मोनगासिनो दं। सोलोंथायारि हाबायाव जाफुंसारनायखौ मोननो हायो। सिंह राशि। दिनै नोंथाङा रां थिसननायनि मोजां मुलाम्फा मोननो हागोन। नोंथांनि सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा मावख'आव मोनसे मावथांखिखौ दैदेननो खाबु मोननो हागौ। दिनै नोंथाङा नखरनि सासे सोद्रोमानिफ्राय सारप्राइज मोननो हागोन। बे साना फालांगियारिफोरनि थाखाय मोजां जानो थांगासिनो दं। कन्या राशि। दिनैनि साना रांखान्थियारि महरै मोनसे सरासनस्रा सान जानो थांगासिनो दं। नोंथांनि गोहोआ मोजां जागोन। गोलाव जानथाय दावबायनायनिफ्राय गोजानाव था। जुदि नोंथाङा मोनसे सम्पथि फाननो सानदोंब्ला बेयो नोंथांनि थाखाय मोनसे मोजां सान। फालांगियारिफोरा मुलाम्फा आर्जिनायनि आसाया बाङाइ। बादायलु आनजादनि थाखाय थियारि खालामग्राफोरा जाफुंसार जानो हागौ। तुला राशि। दिनै नोंथांनि सावस्रि आरो रांखान्थियारि थासारिया नोंथांनि फारसे जानो थांगासिनो दं। मोनसे मावथांखिनि खामानिखौ फोजोबनाय समाव बांसिन सांग्रां जानायनि गोनांथि दं। दिनै नोंथाङा नखरारि बिथिङाव मोजाङै दिन्थिफुंगोन। नखरारि जिउआ बांगोन। गथ'फोरनिफ्राय मोजां खौरां मोननो हायो। वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि जिउ खुंनायाव सोलायनाय लाबोनांगोन। यगा आरो ध्यानआ नोंथांनि सावस्रिखौ साबसिन खालामगोन। गोजौ मावख'गिरिफोरजों गोरोबलायनानै जिराय। जायखिजाया दान्थे-बिदान्थेनिफ्राय गोजानाव था। दावबायनाय समाव सांग्रां जा। फालांगियारि बिथिङाव नोंथाङा मोजां खौरां मोननो हागौ। धनु राशि। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया मोजां जागोन, नाथाय गावनि खरसाखौ सामलाय। दिनै नोंथाङा फालांगिजों सोमोन्दो गोनां मोनसे गोनां थिरांथा लानो हायो। नोंथाङा नखरजों मोजां सम हगारगोन। दिनै नोंथाङा सोरबा खाथिनि सुबुंजों दावबायनो थांनो हागोन। रांनि गोदान फुंखा सोरजिगोन। मकर राशि। दिनै नोंनि सावस्रिया मोजां जानो थांगासिनो दं। दिनै नोंथाङा खामानि मावग्रा जायगायाव सांग्रां जानांगोन। जायखिजाया गिदिर राङारि थिरांथा लानायनि सिगां सासे राङारि रोंग'सारजों सुबुरुन लानाया बेसेनगोसा बोसोन होनो हागौ। नोंथाङा साख्रियाव प्रम'सन मोननो हागोन। राङारि मुलाम्फानि खाबु थागोन। कुम्भ राशि। दिनै नोंथाङा मावख'आव मोनसे गोनांथार मावथांखि मोननो हागोन। बैसोगोराफोरा नोंथांनि खामानिखौ सिनायगोन आरो नोंथांनि खामानिखौ बाख्नायनाय जानो हागौ। सावस्रिया मोजां थागोन। रांखान्थियारि थासारियाव नोंनि थासारिया सरासनस्रा जानो थांगासिनो दं। आय आरो खरसानि गेजेराव मोनसे समानथाय लाखिनाया गोनांथार। नोंथाङा नखरजों दावबायनो थांनो हागोन। मीन राशि। दिनै मीन राशिखौ बासायनो नोंथांनि नाजानाया गाब लाबोगोन, जाय नोंथांखौ धोन बुथुमनायाव जाफुंसार होगोन। दिनै खामानि आरो नखर मोन्नैखौबो समानथि खालामनाया गोरलै जागोन। नोंथाङा नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरजों फिन फोनांजाबनो हागोन, जायफोरखौ नोंथाङा गोबाव समनिफ्रायनो नुवाखै। आथिखालाव सोलोंथाय, फालांगि आरो रांखान्थियारि बिथिङाव जिरादफोरा नोंथांनि गोसोनि बायदियै जानो हागौ।